ओंखाम जाखांनानै नै बिसिनायाव लायबाय मोनायाव मा खालामनो खामानिबो गैया जानानै उन्दुनायल' जायो मोनायाव जेबो खामानि थाया जोंना ओंखायनो टाइम पास दसे लाइभआव फैलायबाय उन्दुनायनि लाइभआव फैबाय बिसिनाया नै हायावसो उन्दुयो आङो हायावनो खम्बल ओमफ्राय स्पन्ज बादि बेखौ मा होनो स्पन्ज ना मा होनोथाय बेखौबा थार्मकलबो नङा आरोना स्पन्जआनो होनांगोन बेखौ बबाय सिङाव खम्बल बबाय जि बबाय बिराद मोजां गुदुं जायो आरोना गोजाङा ना दारिया लावहांबायलै लोगोफोर नै दारिया लावहांबाय नै आंना ओरै गोलाव खालामगोन बेखौ दारिखौ गोलाव हाब दाबो उन्दुवाखै अनामिकाया कारेन्टआ मानो डिस्टार्ब जानांगौ आंना माथो डिस्टार्ब नङा जेबो नै आं लाइभसो होलायबावथारदों इउटुबाव सानाव सानसे थाल्ला सैमा बादि ओरैबा ओरै हाजिरा मावलाहैबाय नै दा मोनायाव लाइभआव फैलायबाय दारिखौ माबायदि नुदों कमेन्ट लिरना हर लोगोफोर सोरबाफोर नायदोंबा गोलाव लानांगौ ना लानाङा उन्दुनोबो ओंखारबायलै माथो मेंनाय मोनबाय खामानि मावनानै
टाइमाबो जाबाय जों गामि साइडआव 7टा 8टाबाथाय जाखांनानै उन्दुलाजोबथारो आरोना थाब थाब उन्दुयो गामियावबाथाय सानथिं बाथिंनो सान हाबबानो ओंखाम जाबाय जाखांबाथाय जा एफाराब बिसिनायाव गाखोलाजोब्बाय गामि साइडआव बांसिन बेबायदिनो थाब थाब जानानै थाब थाब उन्दुयो आरोना सोरबा सोरबा न'खरफा न'खरनै बादिनो एसे देरि थायो थानायालाय रावबो नेथ्राखै नामा साबा नायबाय साबा नेट पेकआ दिनै ओरैनो बेखार थांजोबसिगोन आंना लाइभ होआबा मबाइलखौनो दिनै सालायनायानो जायाखै पकेटआवनो थागासिनो दिनै मबाइला खामानि मावनानै ओंखायनो दा लाइभआव फैबाय दसे नेट पेकखौ लस खालामला होननानै बेखार लस खालामला नेट पेकखौ 2 GB दं ओरैनो दा 2 GB गैजाया एसे खम आरोना 2 GB आ मथा मथि 200 MB ल' इउस जादों बेबो ओरैनो मबाइलनि एप आपडेट जालाबायनाय मानाय बेल' इउस जादों दिनै ओंखायनो बे 2 GB खौ फुरा फोजोबस्रां साननानै लाइभआव फैबाय आरोना लोगोफोर बे खर'सा बे गान्दु खोबनाय सिमाया खिन्थु बिराद गुसु जायो गोलोमदोंबाथाय बेखौल' आरामनो ओरै खालामनांगौ गुसु आराम मोनलायलायो खावलाय मोखांफोरखौ ओरै होबाथाय गोलोमनाय समाव कम्बल खाख्लाबनानै गोलोमोबाथाय मोखां बोखारना ओरैल' खालामनांगौ जि मोजां गुसु आराम मोनलायो ओरै गोजांना कम्बल खाख्लोमसै उनाव हाव हाव गोलोमसै मा मानबाय थाखोब्रा बेलाय कम्बलाबो नै गांनैल' कम्बल गांनै जोमो बे गांसे बे गांसे नैलै इउटुब रायलायदां इउटुबाव 2 GB नेट पेकआ लस जासिगोन नालाय ओंखायनो लाइभ फैदां इउटुबाव इउटुबाव लाइभ फैदां 2 GB नेट पेकआ लस जासिगोन ओरै सासे फन हरना रायलायगासिनो आंनि बुरिनि लोगो
गोथाव जाथारदोंमोन मैथाजों सयाबिनजोंआ। होद मा खोमा मानलाय खर' मानलाय मानखोब्रा दिनैलाय। उन्दुनोबो ओंखारबाय माथो। थेनथ'आं थेनथ' जाबाय मेगना ओरै जानो नागिरबाय।
एबार दरा फांहरदो अनामिका दरा फांहर बार हाबफैबायना गुसुनो उन्दुनो ओंखारथारबायलै माथो मेगना अनामिका बे माबाया लाबोदो थाल मिस्थि आंबो जानोसै नेट पेकखौ फोजोबथारनांसिगोन बिदिनो लाइभ होनानै उफाय गैला नङाबा बेकार दा उन्दुबाथाय गैला ओरैनो लस जाजोबसिगोन गोरबो खनायाव मा दं नों रजिया दं फै जोहोलावजो फै जोहोलावफोर जों बयबो खौसे जादो जों बयबो खौसे जादो नङाबा जोंखौ गुबुन हारिया मनग्लाब जाजोबसिगोन मोजां जादोंना अनामिका गाना आंना सिखावखाव खाथारना गाना दल दामनानै फैब्रा आं गान खनग्रा जागोन आं बिराद देन्जार देन्जार मेथाइ दामनो रोंगौथ' मिउजिकखौसो दिहुननो रोङा सैमा सोंनायालाय अरनो रोङा खारसननाय हिन्जावा हाबा रोङा नुबाय माबायदि खनदों आं अखा खोरोमनाया हानो रोङा
अनामिका थाल मिस्थि लाबोदोब्रा आंबो जायो। बिस 21 मिनिट जाबाय। आखाइ रुमायलायबायलै माथो। उन्दुनो हाथारला। आंनि दासो अबेबा थुफ्लांनानै मानसिफोर माबा मेसेज हरनायखौ नुफ्लांबाय आं नै। माबे सिमा गौर हाय हेल'। फ्रम वेर आर इउ? आं इंलिस रोङालै। आं क'क्राझारनिफ्राय। आं हिन्दीखौबो एसे एसेल' रोंहाङो, सोलोंहांदोंसो दासो। आं बर'ल' रायज्लायगोन दे। मा होनदों सिमा गौरा? डु इउ नाउ हिन्दी? तरा तरा आता है हिन्दी मेरे को। आप कहाँ से हो भैया? ने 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 ने।
तुमसे मिलके बातें करके आई लव यू हो गया. एक दिन जगरा एक दिन प्यार. दिल तो पागल ही एक लड़की को देखने के बाद. जब तक मैं हिंदी बात बोलूँगा ना, आप लोग हंस हंस के मर जाऊंगा, हंसते हंसते मर जाऊंगा. मेरे को हिंदी नहीं आता है रे. इंग्लिश भी नहीं आता है, हिंदी भी नहीं आता है. मेरे को सिर्फ आता है मदर लैंग्वेज बोडो. मेरा तूता पूता, मेरा तूता पूता, हिंदी बात क्या हो गया. Ona me mini la dan. Doonth'say lang doon nagtarwa yung connection. Doonth'say bye. Bye bye, good night, tata.